दिनै फरायसा सान 31 मार्चखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम साननि लोब्बाय दुलाराय आसामावनो फालिदों फरायसा सान। रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसेनो उदालगुरि जिल्ला एबसुआबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालिदों। खैराबारि दखरानि महिरंग फावथिनासालियाव दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदिनो आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारिया। बेनि उनाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय, बिफां गायनाय आरो गेवलां सावराय मेलखौ फारियै खुंनाय जायो। बे साननि हाबाफारियाव मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दिनै 31 मार्च फरायसा सान। बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गाव हुखियाबाबे गोलाव समसै जों फालिबोबाय थादों। नाथाय देग्लाय बोसोराव जोङो खोब गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि नांथाब नाजानाय, बर' माहारिनि गाबखांनाय नाजानायनि गेजेरजों दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि 67थि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जे फरायसा सान हिसाबै जों फालिदों आरो बेखौ जोंजों लोगोसे देग्लायनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआबो मोनफ्रोमबो स्कुल, कलेज आरो इउनिभारसिटिफोराव खुंनायनि मोनसे बिथोन हरनानै बेखौ आसाम नाङैनो फरायसा सान हिसाबै खुंनायनि मोनसे सान थि खालामबाय। मोनसे आसाम गभर्नमेन्टनि केलेन्डाराव जे फरायसा सान हिसाबै बियो लिपिबद्ध जासिगोन दिनैनिफ्राय। बिनि जोंनि थाखाय बिराद गेदेर मोनसे एचिभमेन्ट आरो बिनि थाखाय जों खोब गोजोननाय मोनदों आरो जों आसाम गभर्नमेन्टखौ, बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो साबायखर बावदों। बिटिआर गभर्नमेन्टआ अबसे थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांमोना खुंबोदों, दा बेखायनो बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। दा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जिल्ला हिसाबैनो खैराबारि दखरानि सिङाव थानाय महिरंग फावथिनासालियाव जोङो बेखौ खुंनाय जादों। बेवहाय जोङो खोब माखासे आलासिफोर, जायफोर बड'फानि समाव खामानि मावबोनो मोननाय, बिथांनि उन उन थाफानो मोननाय बेबायदि माखासे बिबानगिरि, दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ लानानै दिनैनि बे फरायसा सानखौ जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै खोब जेसेबां हायो गाजा गोमजायै खुंनो जोङो नाजानाय जादों। थिग बेबायदिनो जों खुंनाय जादों। दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलाव थानाय, जोंनि जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान मोनजेननाय लोगो लोगो जि बड'फा बिथाङा जे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि जि मोनसे सिमां आरो थांखि लानानै खामानि मावदोंमोन, बेखौ दिनै जोङो मोगथां महर होनांगौब्ला बयबो बर' रायजो राजाफोरा मोनसे दायित्व दङ। बे गासै दायित्वफोरखौ जों बहन खालामनो नांगोन आरो बेखौ खालामलांनांगौब्ला जोङो दिनैनि बे बुब्लियाव जोङो सोलोंथाइ बिथिङाव राफोद जानांगोन, ससिय' इक'नमियाव जोङो राफोद जानांगोन आरो बेफोरखौ लानानै जोङो बयबो दिनै जानजि खाफ्रादों। रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ बड'फानि जि सिमां गेरेमसा हारि दानाय, मुलुग दरबाराव मोनसे सिनायथि, डिगनिटि लानानै जोङो थांना थानो हानाय बे पर्यायसिम लांनायनि जि सिमां, बेखौ जाफुंसार होनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानो नांगौ। जों बे बाथ्राखौ जोङो सावरायनाय जादों। दिनैनि फरायसा सानाव जिहेतु जायफोर दिनै PhD हल्डार लाबाय बा MA पास खालामबाय, बिथांमोनखौ स्पेसियेलि दिनैनि दिनाव बराय होनायनि एबा मान जासिनायनि बेबायदि थांखि बेबायदिहालागि जोङो जायफोर फरायबाय, डिग्रि हल्डार्सफोर जाबाय, जों बिसोरखौ बरायनायनि हाबाफारिखौ जों लानो हायो आरो हायि बेबायदि जेबो गैया। आरो जों सानदों उननि समफोराव जों बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लालांगोन आरो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायगोन। एबसु हिसाबै जोङो सावरायनानै, जिहेथु जोंनि सबनिफ्राय देरसिन फरम हिसाबै डेलिगेटआव जों माखासे डिसिसनफोरखौ लानाय जायो आरो जिखिनि नोंथांनि सोंथि, बिथांमोनखौ बरायनाय, डिग्रि हल्डारफोरखौ बरायनाय, बेथ' खोब मोजां हाबा आरो बिनि गेजेरजों जों निस्सय
माने माखासे जोंनि इयुननि फिरिफ्रा उत्सा जागोन, इन्सपिरेसन मोनसे मोनगोन, बेखौ जों हायो। आरो ओरैनोब्लाबो खिन्थु जों जिखिनि माने डिग्रि हल्डारफोर बिथांमोनखौ माने जों बरायनाय, मोजां माने पास खालामनाय फरायसाफोरखौ बरायनाय, बेफोर हाबाफारिखौ जों लाबायानो थानाय जादों आरो उननि समाव जों बेफोरखौ लालांनो हायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे जोनोम साननि समाव आं नैबेवहाय उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा जि जोनोम सान फालिदों, बेवहाय आंखौ लेंहरनायाव जोबोरैनो गोजोननाय मोनदों। बै समाव 1986 मायथाइनिफ्राय जि बिथांखौ लोगो मोनदोंमोन, बे लोगो मोनजेननायनिफ्राय दिनैसिम बिथांनि जि मावनाय दांनाय बेखौ साननानै गावखौनो गोबां दुखु मोनफ्लांदों, जिहेतु बिथाङा दिनैसिम थांनानै गैया। जुदि बिथाङा थांनानै थानायमोनब्ला आरो जों गोबां गोजानगौमोन। दा बिथांनि नैबे समाव दिनै जे उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा आंखौ लेंहरनानै बे समाव गाहाय आलासि हिसाबै बिबुंथि होनो होबाय, बेनि थाखाय आं गावनो गोजोननाय मोनदों। आरो गोजोननाय मोनदों बड'फानि जि थांखि, बड'फानि जि माहारिनि थाखाय मावलांनाय जि सान्थौ, बेखौ मोगथाङाव महर होनाया जोंनि दानि बे जोलै हान्जानि गिलिर बिबान जानानै दङ। आरो बेखौनो जों मावलांनो थाखाय आं दिनैबो खावलायदों जोंनि फैबाय थानाय जोलै हान्जाखौ, जिहेथु जोंनि बेयो बर' हारिनि सासे बिफा, लोगोसे बियो गासै बुहुमावनो जोंनि बर' माहारिखौ जिहेतु सिनायथि होबाय, बिथांनि बे मावनाय दांनायखौ जों बुहुमाव गोसारहोनांगौ। बिथांनि जि थांखि, जि सान्थौ, बेखौ जों रोखा रोखा बुहुमाव दिन्थिसारनांगौ। आरो बर'आ जे मोनसे गेरेमसा माहारि, बे माहारि दानायनि बेलायाव बिथांनि मावबोनायफोरखौ जों फोरमायनानै फारि फारियै दिन्थिलांनानै हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानांगौ, आं बेखौ आसा खालामदों। जों नुबाय दिनै बड'फानि जि जोनोम सान, बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादाल'सो फरायसा सान हिसाबै फालिबोदोंमोन, नाथाय आसाम सरकार देग्लायनिफ्राय गिबिसिनै बेखौ फरायसा सान हिसाबै फालिबाय। बेयो मा होनना सानो? बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव, गोग्गाथाव आरो जोंनि थाखाय देरहानाय होननानै बुंगोन। जिहेतु बियो दिनै बर'फोरनिल' बिफा जानानै थायाखै, गासै आसामानो बिथांखौ मान होनानै दिनै मोनफ्रोमबो कलेज, इउनिभारसिटि, फरायसालिफ्राव बिथांनि बे जोनोम सानखौ दिनै फालिदों। बिनि थाखाय आं आसाम सरकार, बिटिआर सरकार बिथांमोनखौ गोबां साबायखर बावदों। बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों। आरो बे जोंनि जे देरहानाय, बेखौ आरोबाव बिथांनि जि माखासे मावनांगौ दङ, बेखौ मावफुंनानै लांबावनो हागोन होननानै आंहा मिजिंथिनाय दङ। बड'फानि सायाव सोरखार आरो लोगोसे बर' फरायसा आफादा माबाफोर मावनांगौ होननानै नोंथाङा सानो? बे बेलायावथ' बिथांनि जिखिनि थांखि, बिथांनि जि सान्थौ, बेखौ मावबावलांनांगौ दङ। बर' फरायसा आफादा गोबां मावलांबावनांगोन। बिथांमोना मावगासिनो दङ, मावबोबाय थादों आरो मावलांबाय थागोन, आंहा बिसास दङ। बिटिआर सरकारखौ स्पेसियेलि बिथांनि बिटिआर सरकाराथ' बिथांनि मुङाव दिनै माखासे प्रजेक्टफोरखौ लानांगौ। बिथांनि मुङाव एकर्डआव जि मोनसे इउनिभारसिटि माबानि दङ, बेखौ थाबैनो मावफुंनांगौ। आरो बिथांनि मुङावनो गिदिर गिदिर हारिनि माखासे प्रजेक्टफोरखौ लानानै जों बिथांखौ जाहाथे बर' हारिनिल' नङा, गुबुन गुबुन हारिनि गेजेरावबो मावफुंलांनायनि बेब'स्थाखौ खालामनो हानांगोन होननानै आं बिटिआर सरकारखौ क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं।
गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।